सासे बीजेपी राजखान्थि हान्जानि लाइमोन दैदेनगिरिनि मोनसे गिदिर बिथांखि जाय समाव बर' हारियाव आरो एसटी मोनद' हारिनि एसटी होनायनि मोनसे अल'खद सम बे अल'खद समाव गावनि बिबानखौ नागारदों गावनि बिबानखौ एबा हारिनि थाखाय बर'फोरनि थाखाय एसटी फोरनि थाखाय राजखान्थिया देरसिन नङा बेखौ फोरमायथि होदों सासे लाइमोना थारैनो मख'नांगोन जे बे समाव आसाम नाङैनो मोनसे गोख्रों सोमावसारनाय जादों गोख्रों भाबै बे समाव संग्राम सोलिबाय दं जे मोनद' हारिनो जाय एडभान्स कमिउनिटि बिथांमोननो जे बे समाव एसटी होनो थाखाय आसाम सरकार आरो बीटीसी निफ्राय एनओसी हरनायनि मोनसे बिथांखिखौ मोनथिनो मोनदों आरो मोनथिनो मोननाय लोगो लोगोनो सासे ट्राइबेल लाइमोन दैदेनगिरिया सासे बर' लाइमोन दैदेनगिरिया मोनसे गिदिर बिथांखि लादों हारिनि थाखाय बे गिदिर बिथांखिखौ लादों सासे लाइमोना बीजेपी राजखान्थि हान्जानि सासे लाइमोन दैदेनगिरि मुं कनिष्क ब्रह्म बे कनिष्क ब्रह्म बिथाङा बीजेपी राजखान्थि हान्जानि एबा मानास सेरफांनि सासे लाइमोन दैदेनगिरिमोन आरो बे दैदेनगिरिया बिथाङा मोनसे पस्टनि गेजेरजों एबा बिथाङा फोरमायथिदों जे बर' हारियाव एबा आथिखालाव मोनद' हारिनो एसटी होनायनि मोनसे सरसा सोलिबाय दङ आरो आसाम आयेन आफादाव बेखौ बा बेनि रिपर्टखौ बे समाव गनायथि होबाय आरो मोनद' हारिनो एसटी होनायनि रिकमेन्डेशनखौ मिरुआव दैथायहरबाय आरो बेखौ नोजोर बोनानै बे समाव सासे लाइमोना बे कनिष्क ब्रह्म बिथाङा मोनसे गिदिर बिथांखि लादों जाय बिथांखिया बे समाव मोनसे सोमोनांथाव होनानै जों मख'नांगोन मानोना बबेबा मोनसे राजखान्थि हान्जायाव थानानै मोनसे गिदिर बिथांखि लानाया एबा हारिनि अलखद समाव गावनि बिबानखौ नेवसिनानै एबा बे समाव नागारनानै फैनाया जोबोदनो मोनसे बाखनायजाथाव हारिनि थाखाय होनानै जों मख'नांगोन दा मोनसे सोंलु जाखाङो जाय बिथांमोना आथिखालाव गुबुन राजखान्थि हान्जायाव दङ दा बिथांमोना खौसेथि जागोन ना बर' हारिनि एबा एसटीनि मोनसे जेंना जाय जेंनाया जोबोदनो मोनसे साननो गोनां मानोना मोनद' हारिनो एसटी होयोब्ला गोबां बर'फोरजों लोगोसेनो मोन 14टा माहारिया जोबोद खैफोदाव गोग्लैगोन बे बाथ्राखौ बयबो मोनदांदों जायनि थाखायनो बे समाव गुबुन फरायसालिमा मुलुगसोलोंसालिफोराव गोख्रों भाबै सोमावसारनाया सोलिबाय दं आरो बे सोमावसारनायखौ बयबो मोनदांदों सिसिटवानि बानजायनायाव मोन 14टा माहारि आफादफोरा बा बे समाव एसटीफोरा गोख्रों भाबै सोमावसारनाया जादों बे समाव राजखान्थिखौ देरसिन सानालासिनो सासे लाइमोना बेफोरबायदि बिथांखि लानाया हारिनि थाखाय एबा बे समाव ट्राइबेलफोरनि थाखाय मोनसे बाखनायजाथाव होनानै जों मख'नांगोन आरो थिग बेबायदिनो बे समाव गावनि राजखान्थिखौ देरसिन सानालासिनो सासे कनिष्क ब्रह्म मुंनि सासे राजखान्थि दैदेनगिरिया रिजिगनेशन होदों बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जानिफ्राय ओंखारनानै जे बर'नि एबा एसटीनि आन्दोलन एबा सोमावसारनायाव बिथाङा ओंखारनो थाखाय थियारि बाथ्राखौ मख'नायखौ नुनो मोनदों आरो बिथाङा फोरमायथिदों जे राजखान्थिया देरसिन नङा होननानै बिथाङा बुंनाय एबा फोरमायनायखौ नुनो मोनदों जे एसटीनि मोनसे जेंना सोमजिदों आरो बे जेंना हिसाबाव सासे ट्राइबेल महराव सासे बर' फिसा महराव बे समाव जे जेंना नुजादोंबा राजखान्थिनिफ्राय ओंखारनायानो साबसिन होननानै बिथाङा ओंखारनाय एबा रिजिगनेशन होनाया ट्राइबेल माहारिनि थाखाय एबा बर'फोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरांखौ जों मख'नांगोन थारैनो बे समाव नोंथांमोनाबो जुदि बबेबा राजखान्थि हान्जायाव जुदि दङब्ला नोंथांमोनाबो हागोन ना बिथांनि बायदि गेदेर मोनसे बिथांखि लानानै ओंखारबोनो राजखान्थियाव जुदि थायोब्ला माखासे बाथ्राखौ एबा बे समाव बुंनो हाया बे बाथ्राखौ बिथाङा मोनदांदों जायनि थाखायनो बे समाव बे बिथांखिखौ लादों एबा रिजिगनेशन होनानै एबा बिबान नागारनानै जे हारिनि अलखदाव ओंखारनायनि सम होनानै बिथाङा बे गिदिर बिथांखिखौ लानायखौ नुनो मोनदों।